गिबियावनो नोंथांमोननि निउससिम साबायखर बावनाय थाबाय। मैया जों जितु जाथायखौ नुफैस्लाबदिया, खिन्थु जोंनि माखासे गामिनिफ्राय खबर सहैनायलाय जों दिनै बिथां दागापाम तिनिआलि गामिनि मंगल बर'नि जितु न'आ खामनानै थेर बेथेर जाजोबलांबाय, बेवहाय बिथांनि गाननाय जोमनाय गावसोरनि मोदोमाव थानायनि बाहेरा मोनसेबो बुस्थु मुवा बेसाद बासिलांदियासै। बेनिखायनो जोङो आरो सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बिथांनो जा एसे हायो कम्बल गांनै, ओरैनो दो दोख्ला, बाल्थिं, लोगोसे सोलिथ'नो थाखाय 1500 रां जों आफादनिफ्राय बिथांनो एसे सहाय होफैदों। आरो जोङो खावलायबावगोन माखासे मानसिफोरजों सावरायबावनानै जा एसे हायो जों बिथांनि मंगल बर' न'खरसिम जोङो एसे मदद होनो थाखाय जों जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायनानै जों एसे सहाय होनो थाखाय जों आफादा थांखि लानाय जादों। नोंथांमोना सरकारनिसिम माबाफोर खावलायनो सानो? दाथ' जों खावलायनो सानदों, जोंना पन्सायत थाबाय, लोगोसे जोंनि BKWC थाबाय। जों एसे सावरायनानै मा हालायो, माबाफोर जुदि नांगौबा डकुमेन्टस मा नांगौ सोंनानै एसे माबानानै जोङो एसे अफिसियेल हिसाबै जोङो सोंदावना नायनो होननानै जों सानदों। जुदि बिथांमोना जोंनो बिदि हायो होनना बुङोब्ला जोङो बिथांमोननि न'खरनि थाखाय जोङो सहाय सुखखौ होलांसिगोन आरो।